Ma, angni mauzi? Hey, what mauzi? I don't know mauzi sauzi. This is called love. Hey, what love chimpanzee? No, love sab. बिबार बारियाबो दिनै लहरायलांबाय जिउनि गोदै सिमाङाबो जायखारबाय हेलो उफ दिनै दासो टाइम मोनबाय आं कल खालामनो सरि बेब इट्स ओके ओमफ्राय दाबो उन्दुआखैमोन नामा मा खालामनो खेबसे नोंनि राव खोनाग्रोआब्ला नेनानो फैया जे अ माय गॉड अना आङो रावखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलिर साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि नोंथाङा दा दैयाव अननानै माबायदि मोनदों लोमफा मोनदों होनना नुवाखैना अबेस्थियाव दङ अबे गयदाननि निउस नोंलाय मोखांदोलै I love you. लाजियासै नों ओइ माखौ लाजिनो होनदोंलाय इंलिसनि बुंनायखाय लाजिबाय नामा होमबा बर'आव बुंसै आं नोंखौ गोसोथोयो आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन ATM निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं औ मा सरप्राइज सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट अके नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं औ मा सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट अके मा नाम नोंना आंना प्रबिन बर' होनो नोंनि बे हाथाया मानो गोसोम जानाय आं थांखु जायो नालाय सबाय बिमायाबो जि मोजांखा नोंना
मेगनाबो फिसा फिसा जि मोजांखा नंगौ ना आंनि बेलामाया सायखङा गोग्लैयो आलारि जानानै सोरां खालामो सिमाङा आंनि नैयागै सनाय लांदाङाव खिनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय ओइ दाउला आइला माब्ला नुवा नों मोनगोनसो नों र' नुवाब्ला ओरैनो बुङो सनाय लासै लासै आङो नोंखौ जिउनिनो साननानै अननाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौ नों आंनि फनखौ मानो हमाखै आंनि गोसो नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो नों बायदि जाम्बा लरग'जों आं थाङा माथो हगार लामाया अट आं लरग'खौ नामा हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङा मिथिस्लाबै हरखाबै आंनि सिमांनि मुलुगाव बेरायफैखोमायो नों सिमाङा फैयो आंनो गेलेफैखोमायो नों मिजिं हाबफैयो आंनो